रुको जरा, सबर करो। बोला धक्का बुक्की नहीं करने का। अभी मजा आएगा ना भिड़ो। तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। सल'फोर जोंनि दानि बर' सिख्लाफोराबो लोगोफोर खात्रा खात्रा थायो लोगोफोर गय बिफाङाव गाखोनानै गय फिथाइ हानदो लोगोफोर सल'फोर सोर सोरनि गार्लफ्रेन्डआ बिदि गय बिफाङाव गाखोनानै गय जाहोयो लोगोफोर नोंथांमोनखौ आरो लोगोसे मादैमोन आरो बाजैमोन नोंथांमोना सोर सोर गय बिफाङाव बिदि गाखोनो हायो नोंथांमोनाव कमेन्ट खथायाव लोगोफोर आरो सोर सोरनि गार्लफ्रेन्डफोरा इदि गाखोनो हायो नोंथांमोना कमेन्ट खथायाव लोगोफोर सल'खौबो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा बुंनो लुगैयो लोगोफोर कमेन्ट खथायाव लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर।